गामसा दागासिनो दङ नै बियो गामसा फुंनि जानायखौ मादैया बिसायनो होफैगासिनो दङ नै आखायाव खिथलि खर'आवहाय गामला लानानैहाय दुब्लियाव बिसायनो ओंखाम जानो हैगासिनो दङ। खुलुमबाय रायजोफोर, आङो भिडिअखौ नैबे जोंनि गामिनिफ्रायनो जागायबाय। दायो आङो मोनसे जायगायाव थांगोन, जोंनि काथलिक मिसननि सनाथि फोरबो फालिनाय। बेखौ आङो नोंथांमोननोहाय फार्स्टनिफ्रायनो माबायदि डेक'रेसन खालामदों, सेल्फि पइन्टफ्रा माबायदि साजायदों, जोंनि बर' न'खरावहाय गोदो माबायदि आगजुफोर माबायदि आइजेंफोर बाहायोमोन, नैबेखौहाय आङो नोंथांमोननो फारि फारियैहाय देखायलांजोबगोन। नोंथांमोना भिडिअ थाबाय था आरो जोबजासे नायलां। नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो, जाहाथे आङो गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैनाय बायदि। बेनो जोंनि गामि जाहैबाय। बैथिं नुहुरनाया आंनि गेग्रेब ग्रेब देरा, बेनो आरो बेयाव दुब्लि दङ जोंना, ओरै हाबलांनांगौ। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ, नोंथांमोना जोबोद मोजां सिनारिफोरखौ नुनो मोनगोन आरो। दा जोङो मोनफैनानै दङ आमथेखा बाजार। बे आमथेखा बाजारा जोंनि चिरां जिल्लायाव मुंदांखा, बयबो मिथियो आरो जोंनि बर'फ्रा बे आमथेखा बाजारखौ। दायो आङो सफैबाय जाहैबाय आमथेखा दैखरगुरि गामियाव गल्डेन जुबुलि सेलेब्रेसन। दा जों सिङाव हाबलांगासिनो दं आरो, ओमफ्राय गिर्जाबो जागासिनो दङ। दे गोजोन्थों। 50 बोसोर जुबुलि दा गायाव जादों आरो। माने गिर्जा जाफुबाय थानाय समावहाय बेयाव हाबनो होआ। Dia sifaibo de kola de jade de ani modom de ani sune thake budi baunai jagan. De badina janai ni unau dia kurei kola bai adubau dia nengko hambai sobai adubak nai bai kurei kogan sunda sobai adubumbai. Nhưng sơ bồi vô bê khôi la bê ni phai lương bê ăn ni thế ni cụ rê bê đàn hẳn chất ni ghê rô đai ni thế bê ăn ni sơ ni bê bồi ni bê bao không ni nhưng mà như ta kê bê hê bê đàn này ra gần hàng cô bê sơ kháng nữa bê khô khá làm bài ta. Này sinh khang này có sự khang nèo apa dân bè cứ thang ni si thao bè còn này ni kore cố đừng nợ bao dân cô đừng ni si ga ngò có xong nè ada đừng cô kulum nè somai này cái dân đừng cố hàm bài hiền dân Kristo ni mother mar thay cô bahagia lagra bồi bơ cứ tha diu dân cô sẽ kalam ja thay. Doi गिर्जा जाफुबाय थानायखाय नैबे सेल्फि डेक'रेसनखौहाय बन्द' खालामना दोननाय जादोंमोन। ओमफ्राय गिर्जाया गहां गहां जाबाय, दा जोबनायनि लामायाव फैबाय, बेनिखायनो गेटखौ खेवना होबाय। दा जोङो हाबबाय सिङावहाय।
नोंथांमोननो फारि फारि देखायजोबनायसै फार्स्ट नै सेल्फि डेक'रेसन सेल्फि पइन्ट बेवहाय डिजाइन खालामदों नोंथांमोना बेयाव फट' लाना थांनो हागोन बेनिफ्रायनो ओरै नायलांखानायसै नै बियो मा न'मा देखायनाय जादों नायदों नै दालाय गोजां बोथोर ना गोजां बोथोराव जों बेबायदिनो अर सायो अर सुनानैहाय बिनि बियो नमुना ओमफ्राय गोदो जोंनि बर'फोरनि न'आ नै बेबायदि जायोमोन गासैबो थुरि जिगाबनि बेफोरबायदि आरो ओमफ्राय नै बेखौबा मा होननानै बुङोमोनथाय ओरैबायदि मोजां बेबायदिनो बर'नि न' साजायनानैहाय दोनजोबदों आरो बियो जायनाखि दैखरगुरि गिर्जाखौ फसंजेनदोंमोन बिनि जानो हागौ जोंनि बर' आइजोफ्रा बर' बिमाफ्रा नै बेफोरबायदि उवालावहाय माइखौ सौवोमोन गोदोहाय गोदो बेफोरबायदि माइ सौनाङोमोन आरो हरनि 3टा 2टानिफ्रायनो जोंनि बर' बिमाफ्रा बेबायदि माइ सौनानै जोंनो ओंखाम संनानै जाहोयोमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय इसान ना मा होनो बिदिखौ जि दानाय बर' आइजोफ्रा बेबायदि जि दायो आखाइजोंहाय गामसा दागासिनो दङ नै बियो गामसा बेबायदि गोबां एम्फौ फिसियोमोन जोंनि बर' बिमाफ्रा दा बिनि नमुनाखौबो बेयावहाय दिन्थिनाय जादों ओमफ्राय गोदोनि दिनावहाय नै बेबायदि बाथि नै सोरबा बख'ना गालांबाय बेखौहाय बाथि सावोमोन केरासिन सोनानैहाय बेयाव फायबोनानै नैबे दुरुं बे फाथो दुरुं बेवहाय अर सावोमोन आरो कारेन्ट गैयि समनि बियो बे जाबाय दंग' मोनसे ओमफ्राय औवानि ब्रिज बेबायदि बानायनानैहाय माननाङोमोन आरो दैखरगुरि लागोआ बै दैसायाव नाबो दङ ओमफ्राय ना बोनदों आरो नै बेबा मा नंमोन जाखो दै रिगि रिगि गगासिनो दङ बियो जाबाय दुब्लियाव माइ गायनो हालेवगासिनो दङ मोसौजों ओमफ्राय फुंनि जानाय साहा लोंनाय फुंनि जानायखौ मादैया बिसायनो होफैगासिनो दङ नै आखाइयाव खिथ्लि खर'आवहाय गामला लानानैहाय दुब्लियाव बिसायनो ओंखाम जानो हैगासिनो दङ दा माइखौ गायगासिनो दङ गायनानै बिदि जाजेनबाय ओमफ्राय दुब्लियाव सेन सानाय जोंथ' गोबां ना बोथिया जायोना दुब्लियाव बेबायदि खखा सानानैहाय गालसिरा सानानै बियो जाहैबाय बिसोन खुबैनाय माने खोथिया फोनाय माने बेयाव देखायदों आरो बेरबायबो नै बाल्थिङावहाय माइ लानानैहाय खोथिया खुबैगासिनो दङ ओमफ्राय दुब्लियाव नै बेबायदि खखा सानानै ना जायो जोङो बिराद नास्राय खुसिया मागुर नांसोगारो दा बेनि नमुना बियो मोसौ गारि जेब्लानाखि दुब्लियाव जोङो माइखौ गायनानै मोननानै हाबाय बजा सनानै बे गारियाव थिखोनानै मोसौजों होनानै लाबोयो दा बेनि नमुना बियो गारि खुबैदो ओमफ्राय बियो कार्टननि बानायनाय नङा रेल गारि खुबैयो ओमफ्राय हालेवनायाव जोङो हालुवाफ्रा मा आइजेंफोर बाहायो मा आगजुफोर बाहायो नैबेयाव दंजोबो मैनिफ्राय लानानै हासिनि खालारि ना होनो ओमफ्राय बावखा बायदि बायदि बेदा ओमफ्राय आइजोफोर खुन्दुं थुननायाव बाहायनाय मुस्रा थुननायाव ओमफ्राय नैबे खुन्दुं सोंनायाव नैफोरबायदि गोबां बेयावहाय जेनाखि जोंनि बर' न'खराव बाहायनाय जायो बे आगजुफोरखौ बेयाव दंजोबो आरो बियो जाहैबाय मावरिया हाजो होननांगौ ना माखौहाय मैदेर माने हाजोनिफ्राय मांख्लायफैयोमोन गामियाव गोदो बियो मैदेर मावरिया हाजो सिस्टेम बेखौ बानायनानै दोननाय जादों नै बे जलंगिया दा ओरै मासे बानानै दङ नै माने बेयाव बिदै लागोन आरो ओरैबायदि मोजां बानायदों बेखौ आखाइजोंसो बानायदों दै ओमफ्राय जि जलंगिया गयाव बेबायदि बासा लायो आरो बियो जाहैबाय गोदो जोंनि बर'फोरनाव बेबायदि बाख्रि थायोमोन माने माइ दोनग्रा ओमफ्राय बाख्रि सेरावहाय दाउ बासा लाहोनाय दाउ बिदै दैहोनाय बेफोरबायदि नमुना दाउ ख' जाहैबाय बियो ओमफ्राय बियो माइ दोनग्रा बाख्रि नै माइबो दं माथो हाब महनसे बायदि दोनफैदों माइखौबो माने बेबायदि
जोंनि बर'फ्रा माइखौ दोनोमोन जाहैदों दैखरगुरि गिर्जा नमना बियो दा बेबायदि हाबोमोन गोदो ओमफ्राय गिर्जानि सेरावहाय साहाजोंहाय बेबायदि दैखर दङमोन आंबो नुदों नालाय मादैया गिर्जानि दैखरावहाय बाल्थिंजों दै खावदों ओमफ्राय बियो खाथिनि गिर्जा बेबायदि हाबोमोन जाहैबाय गोदो ओमफ्राय बे जाहैबाय गिर्जा हाबनायाव बाहायग्रा घन्टा बेबो रेलानो फेक नङा बेयो बेबायदि घन्टा बुयोमोन जाहैबाय गिर्जा हाबनायावहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय गिर्जानि मानद' जेब्लानाखि जों गिर्जा हाबनो फैयो अब्ला जिरायफैयो गिर्जा गखांनानै जिरायो 50 बोसोर जानायनि 50टा फिरफिला उरायहोदों आरो एसे देखायनि 50 बोसोर जुबिलि नालाय बेयाव लिरनाय दङ जाहैबाय 50 बोसोर जाबाय नालाय 50 बोसोर बिबारजोंहाय बेबायदि लिरदों आरो बेयाव सेलफि लानो थाखाय बिराद मोजां लाब बानायना दोनदों नै बे जाहैबाय औवानि साइकेल ओमफ्राय बेयाव हैयां बानायनानै होनाय जादों ओमफ्राय नैबे गार्डेन बानायना दोननाय जादों आरो दैखरगुरि मण्डलिनिफ्राय दा बिथांजो सानैया सिस्टार जाहैबाय आरो बियो गिर्जा मोखांनि गेट गोजौआव लिरनाय दङ गल्डेन जुबिलि सेलेब्रेसन 50 इयार्स गोथार जसेफ दा जाखांबाय लोंखांबाय जोङो थांफिननो ओंखारबाय अमा बेदरजों नाजों आलु कफि लाब्राजों जानानै फैबाय दा बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो थुंगेबाय।